जोहोलाव बालिराम बर' सना काप जोलुर बादायलायनाया जोबलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा गेलेमु गौथुमनि जुथायै बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' गल्ड काप 2022 जोलुर बादायलायनाया जाफुंसारै थांनाय सानखालि जोबलांबाय। बे बादायलायनायनि जोबथा गेलेनाया थांनाय सानखालि हरिसिंगा रबि कसारी गेलेग्रा फोथाराव खुंफुंजायो। जोबथा बादायलायनाया रिबय इउनाइटेड शिलं एफसी आरो हरिसिंगा रिजनेल एफसीनि गेजेराव गोब्राब नाजालायनायनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मेहेरगोनाङै जानानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव रिबय इउनाइटेड शिलं एफसीआ हरिसिंगा रिजनेल एफसीखौ 2-0 गलनि फारागथियाव फेजेननानै देग्लायनि 2022 मायथाइनि चेम्पियन ट्रफिखौ आवग्रिनो हायो। जोबथा बादायलायनायनि हाबाफारि बायदियै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, गोजोननि थाखाय बेलुन बिरहोनाय जायो। बेनि उनाव जोबथा बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। जोंनि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनायाव 1135 जन मुंख्लं जादों। एनडिपिनि आरो बिएलटिनि सोमावसारनाय आरो 6 बोसोर एबसुनि सोमावसारनाय गासै लायोब्ला 5000नि बांसिन जागोन। दा बे मुंख्लं नखरफोरनो माखासे नखरफोरनो जि एक्स ग्रेसिया होनांगौमोन बेखौ होनाया जाबाय आरो गोबाङानो दिनै आद्रा जानानै दङ। मेनलि एनडिपिनि सोमावसारनायाव जाय मुंख्लंफोरा हारिनि थाखाय जिउ बावबाय बे नखरफोरनो दिनैबो एक्स ग्रेसिया होनाया पुर्नांगुयै बा आबुङै जाफुङाखै। दा बेखौ होनांगौनि थाखाय सरकार, बड'लेण्ड सरकार, आसाम सरकार जथायै खामानि मावबाय थादों। एबसुनिफ्राय जोङो दाबि होदों आरो नखरफोरनि जिखिनि थासारि, बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि बेखौ बोस्रांनानै बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय बा मुंख्लं नखरफोरखौ केयार लानायनि थाखाय जिखिनि हाबाफारि लानांगौ एबसुनिफ्राय जोङो जेब्लाबो हाबाफारि मावबोदों आरो जों सरकारखौ बुंबोदों। दा बेखौ मोनसे निति पलिसिनि गेजेरजों बिथांमोननि नखरनो कम्पेनसेसन ग्राउन्डआव साख्रि बाख्रि थिसननाय, एक्स ग्रेसिया होनाय आरो जायफोर जेंना जेंसि बिथांमोननियाव दङ बेखौ माबोरै बोस्रांनो हायो बेखौ बयबो कालेक्टिभ मोनसे एफर्टनि गेजेरजों हाबाफारिफोरखौ मावफुंनांगोन आरो जेंना सुस्रांनांगोन होननानै जों सानो। गोजोन्थों। We feel happy, good, and it's so great to be the champion. For the first time we come here, and we feel good that here in Assam we have good ground, good supporter. Then we enjoy the game, and I thank my teammate, official, all that they work hard, so that's why we win this tournament. What is your expectation about the next team when you have played with Harsinga? What is your feedback? Next Your tournament. versus team, how do you feel? Your versus team Harsinga. Yes. Oh yeah, they play good football and they work hard, but in game lose win only that. We get a chance, we score. They also get the chance, but they cannot convert. Then it's happen in game like that. What is your expression in Assam? You have come from Shillong State. I'm so feel good that here in Assam fun are like crazy in football. We feel we get energy from fun. Sometimes too tired, but fun. Because of fun, we can get more energy to play. How do you come to know that in Assam State, in Harsinga, there is a Gold Cup championship? How do you know that? That our official, they already contact, I think, from here. Then we already prepare there for 1 week, 2 weeks, and we come here. What is your best regards to Assam? What? What is your best regards to Assam? Best regards. Record. Your regards. In Assam, we already win many trophies. Like this invitation, and this is, I think, number 10 or 9 like that, something.
we used to play. They used to invite and not Assam or there in what Tinsukia, Jorhat. There. We used to come there also. We before and this is now first time here in Horisinga. Yeah. Okay, thank you. Thank you.